लोगोफोर, नोंसोर मिथिगौ ना राक्षसनि राजा राबननि जोनोमा माबोरै जादोंमोन? सानसेखालि जेब्ला पाताल रायजोनि राजा सुमालिया इन्द्र राजानि फोलेरखौ दावहायाव फेजेननो थाखाय गावनि फिसाजो केकसीखौ ऋषिमुनि वृषभाजों हाबा जानो थिनो, जाहाथे बिसोरनि फिसाया शक्तिशाली आरो बुद्धिमान जोनोम जानानै इन्द्र मोदायनि फोलेरखौ फेजेननो हायो। बेबायदिनो केकसीया बिफानि थिननाय बादियै ऋषि वृषभाखौ जोथोन लाखिनायसै। केकसीया गावखौ जोथोन लाखिनायखौ गोजोननाय मोननानै वृषभाया केकसीखौ गावनियाव बोर बिना लानो थिनो। अब्ला केकसीया वृषभाखौ बुङो, आंनो जेबो नाङा, खालि आं बेखौल' लुबैयो, नों आंखौ गावनि बिसि महरै गनायना ला। अब्ला ऋषि वृषभाया केकसीनि गोसोखौ हमदांनानै बुंनायसै, आं नोंखौ हाबा लागोन, नाथाय आं नोंखौ साबधान होयो, जों सानैनि गोरोबलायनानै जोनोम जानाय गथ'आ ब्रह्मानिख्रुइ बांसिन असुरनि गुन थानाय जागोन। केकसीया वृषभानि साबधान होनायखौ खेरखेरे लासै वृषभाजों अख्रायै हाबा जायो। अब्ला बिसोरनि गिबि फिसाज्ला महरै राबनआ जोनोम जायो।